दा बोसोरथाम जाबाय बे थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ खननाया। दा बिनिखायनो बे आंनि सायाव जे बि एसेबां सायाव माने रोजाबदो, जेनेबा जों एकदम सिङाव दा गाग्लोबजानाय बायदि जानाय नङाना, बेबायदि बिराद दुखु नांबाय थादों। आरो आंनि गोसोआ बुंनो गोनाङा बेनो जाबाय, जेनेबा बे गोरोन्थि खालामबाबो बा हुद्ध खालामबाबो बे माबा इउटुबनिफ्राय मा बोखारनांगौ आरो जेनेबा। जि मेथाइ खनदों बेखौ बोखारनांगौ। बोखारनांगौ आरो डिलेट खालामना होनांगौ। होगोन नामा? थाफ्लि बना जौ लोंना हिनजाव खावनायनि सम गैलिया, आबौ सम गैलिया। बिफां सायाव गाखोनानै हिनजाव जंखायना मानजालु अर जानायखौ बावबाय नामा? अ आबौ, बावबाय नामा? दा दिनै नोंथाङा लाइमना जौ लोंनाय बे मेथाइखौ नोंथाङानो गिबि खनग्रोदोंमोन। दा दिनैनि बेलायाव? गोसोआथ' आंहा बिराद हामा नांबाय थादों। जेनेबा आं रोङाबाबो सेस्था खालायनानै मेथाइखौ खननो नाजादोंमोन। बेखौ गिबि गिबि खनदो। बेखौ गिबि माखौ खनदोंमोन? गिबिथ' 2001। 2001। 2001। होमबानो रेकर्डिं जादों। बेनिफ्राय बेयो बेबायदिनो थाबाय। आरो दा मिथिनाय बादिबा आं जेनेबा रेडिअ'बो बारा लिंला दा। बेनिखायनो जेनेबा आं बे इउटुबाव सासे आंनि आलासि जायो, बे बुंबाय, बाय नोङो खनथार खनथार होननानै आंखौ लिंनानै लांबाय। लांना आं बेयाव दा खननो नाजाबाय थादों। आरो बेयावनो दा बोसोरथाम जाबाय बे थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ खननाया। दा बिनिखायनो बे आंनि सायाव जे बि एसेबां सायाव माने रोजाबदो, जेनेबा जों एकदम सिङाव दा गाग्लोबजानाय बायदि जानाय नङाना, बेबायदि बिराद दुखु नांबाय थादों। आरो आंनि गोसोआ। बै जिथु माने थाफ्लि बना जौ लोंनाय। जौ लोंनाय बे मेथाइआथ' जेनेबा दायो बबेयाव मोनजेनामोन? बबेयाव मोनजेनामोन, आं बेबो माहाय पास खालामदोंमोनलै। माबा जों जेथिया रैसुमै खबामनि माबा मेथाइनि केसेट बनायनो थांनाय, होमबानो बे खालि आं मदार्न मोनसे खनबाय। उनाव सोरबा खनगिरि माबा फक रोजाबग्रा सासे फैयासैनो, बेनिखाय जल्दि माने बिथाङानो बनायना होबाय। आरो गोसो दोङोमोन सानि माबा स्थायिखौ, बेनिफ्राय आरो बाखिखिनिखौ बनायनानै होबाय। मेथाइखौ एसे गुनगुनायना होगोन नामा? थाफ्लि बना जौ लोंना हिनजाव खावनायनि सम गैलिया, आबौ सम गैलिया। बिफां सायाव गाखोनानै हिनजाव जंखायना मानजालु अर जानायखौ बावबाय नामा? अ आबौ, बावबाय नामा? दा दिनैनि बेलायाव जि आनाया ब्रह्मआ जिहेथु नोंथांनि गारांखौ कपि खालामदों, दा बिथांनिसिम माबाफोर बुंनो गोनां थागोन नामा? बुंनो गोनाङा बेनो जाबाय, जेनेबा बे गोरोन्थि खालामबाबो बा हुद्ध खालामबाबो बे माबा इउटुबनिफ्राय मा बोखारनांगौ आरो जेनेबा। जि मेथाइ खनदों बेखौ बोखारनांगौ। बोखारनांगौ आरो डिलेट खालामना होनांगौ। आচ্ছা, गिबि गिबि आंनि न'आव नोंथांमोना लिंहरा जासेनो नुजाफैनाय गासैबो चेनेलनि रादाब जगायगिरि नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिबाय। आरो लोगोसे गासैबो बे चेनेलफोरखौ नायगिरि खोनासंगिरि बिथां रायजो राजानि फारसेबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ जासिहरबाय। दा बे मेथाइनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला 2001 मायथाइयाव जोंनि बियारटा एबा बर' रेडिअ' एन्ड टिभि आर्टिस्ट association होननानै मोनसे गौथुम दङ। बे गौथुमा सानबायखि जे जोंनि खनगिरिफ्रा निखावरि, राङारि हालोदा गाज्रि, बेनि थाखाय बिथांमोना जि खननाय बेखौ उनहालागै दोनलांनो हाया। दा माब्लाबा जुदि सोरबा सासे खनगिरिनि खननाय एबा बिनि जिउनि सोमोन्दै सावरायनो गोनां जानाय समाव जुदि बिनि भइसखौ एबा गारांखौ नागिरो, अब्ला जों मोननो हानाय बादिहै साननानै। मा खालामनाय जादों 2001 मायथाइयावनो बियारटाया बियारटाया मा खालामदों रैसुमै खबाम होननानै मोनसे केसेट दिहुननायमोन। बे समनि आफादगिरि महन बसुमतारीमोन, बिथाङाबो खननायमोन। बिथाङा आथिखालाव माने रुंसारि जानांबाय। आरो गुलाब ब्रह्मआ नेहाथारिमोन, बिथाङाबो खनदों। लोगोसे आरो गुबुन गुबुन खनगिरिफोराबो खनदों। जिखि जाया मानो बै मेथाइखौ आं एसे खनसायनानै लाबोदों, लाबोनानै बेखौ बे बिमला बर' आंनि मिसेस जायो बिनि खुगाजों आरो बे गोदानबो खनदों बे केसेटआवनो बे मेथाइखौबो खनहोनाय जादों। आरो बे मेथाइनि गासैबो माने राइटफोर बे आन्थाल' नङा, गासैबो जि मेथाइनि राइटफोरखौ बियारटाया लाखिदों। आरो लिरगिरिफोरनिथ' राइटआ थाखागोन ना। दा बेबायदियाव रावखौबो सोङा हवा जासेनो सोरबा आनाया ब्रह्म, बेखौ आं सिनाया बहानि मानसिमा, बे लांनानै माने खनफिनदों। जेब्ला आं माने मिडियायाव गुबुननि गेजेरजोंसो मिथिनो हाबाय, अब्ला आं नायबाय, नायब्लाथ' बाथ्राया नंगौ, बे खनफिनदों। नाथाय बे जोंनि राइट थाजासेयावबो, राइट रिजार्भ थाजासेयावबो माबोरै लांनानै जोंखौ सोङा हवा जासेनो जोंजों एसे रायलाया जासेनो खनहैनो हाखो? बेयाव आं एसे माने गोसोखौ गाज्रि मोनबाय। गाज्रि मोननानै सानबायखि दा मा खालामनाय जागोन। आं एसे मिडियायाव लिरनायमोन, नाथाय बे लोगो लोगो इंराजियाव लिरनायमोन, लोगो लोगो बेखौ बे डिलिट खालामबाय। आरो आं नुनो मोनदोंदि बिनि बे खननायाव बिथाङा मेथाइ खनथों, गुबुन गुबुन मेथाइ खनथों, जायखौनो खुसि बेखौनो खनथों। नाथाय सोरबा जुदि लिरगिरि थायो, सोरबा जुदि सिगाङाव बे मेथाइखौ खनदों, बिथांमोननिफ्राय पारमिसनखौ लानांगौ, लानानै खनथों, जोंहा बेयाव आपत्ति गैया। नाथाय बे जोंनिफ्राय बियारटानिफ्राय जेबो पारमिसन लायाखै, जायनि थाखाय राइटआ रिजार्भआनो दङ। आरो खननायखौ खोनासंनानै आं एसे गोसोखौ एसे मोनसा बायदि मोनबाय, मानोना बेयाव जि प्रनाउन्सियेसन बेयाव गोरोन्थि दङ।